आं गिबियावनो गासैबो बर' रावारि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनैनि बे गोथार बर' बिजों सानाव जों दिनै गोबां आवगायबाय बे बर' रावखौ लानानैनो बर' बिजोंखौ लानानैनो। बेखायनो जोङो गासैबो जोंनि हारिनि फरायसा, जोंनि बिमा बिफा, जोंनि फोरोंगिरि, जोंनि दैदेनगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि स्कलार बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। जोंनि हारिनि रावा बिजोङा दिनै बिसोर सफैनायनि बेलायाव जुदि नोंथाङा जिहेतु बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबां नाजागासिनो दङ आरो बेबायदि सरकारा खिन्थु बिनि उल्थायसो मावबाय थादों। मा बुङो सार? जोंहा सरकारखौ दिनैबो खावलायखाबाय जे नोंथांमोना जोंनि सायाव जाबसिना होननाङा। बर'फ्रा जाबसिनजानाय हारि नङा आरो जेब्लानाखि बर'फोरनो माबा मोनसे जाबसिनो जों खिन्थु दुखु मोनो। जों दिनै मिनिनानै बाथ्रा बुंदों, जों खिन्थु गाबोन रागा जोंनानै बाथ्रा बुंब्ला बेयो जोंनि थाखाय थिग जानाय नङा। सरकारखौ जोङो स्पष्ट भाबै खावलायदों, बिथांमोना मा नुनानै इंराजिखौ जाबसिन नागिरदों बेनि जेंनाखौ जों मोजाङै मिथिगौ। इंराजिखौ जाबसिनना होयोब्ला बर' बिजोङा थानाय नङा। जोंहा एखेबारे स्पष्ट गामि गामि जोंनि बर' बिजोङाव दिनै फरायसाफ्रा जोबलांखाबाय आरो बेवहाय जुदि इंराजि जाबसिनबावोबा बर' फरायसाफ्रा दिनै ओरैबायदि जाहैगोन, बिसोरो फरायसालिखौ नागारनानै बिसोरो ओरैनो थागोन। समाजनि गेजेराव जेंनाया बारा जागोन, रांखान्थि जेंना फैगोन, समाजखान्थि जेंना फैगोन, बेखौ सुस्रांनायाव खिन्थु बिराद गिदिर जेंना फैगोन। सरकारा मानिनायनि लामायाव गैया। सरकारा दाबो मानिनायाव गैया। जोङो थांनाय 12 एप्रिलाव सावरायदों आरो बेयावबो बिथाङा स्पष्ट बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिया जे जोङो फासया। नाथाय जोंबो बुंदों जोंबो मानिनायाव गैया आरो जों दिनैबो मानिया, जों उनावबो मानिया। सरकारा मोजाङै सावरायनानै जेंनाखौ फोजोबनांगौ बेखौ जों हास्थायदों। जुदि ब्रा ब्रायै जुदि जाबसिनना हरबा माबायदि सानो? जोंबो जोंनिफ्राय जों साननो गोनां जागोन मा राहायै जोङो दिसपुरनिफ्राय दिल्लीयाव थांनो गोनांब्लाबो जों दिल्लीयावबो थांगोन। जोङो दिल्लीयाव थांनानै जोङो खोन्थाहैगोन जे बर'फोरनि सायाव मा रोखोम इंराजिखौ जाबसिनना होनो नागिरदों। थाखो 6निफ्राय बिगियान आरो सानखान्थियाव माबोरै जाबसिनना होनो नागिरदों, असमिया बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय माबोरै जाबसिनना होनो नागिरदों, बेखौ जोङो जयै सावरायनो जोङो दिल्लीयाव थांगोन। दिल्लीयाव थांनानै जोङो सोमावसारनाय हाबाफारिखौ लानो गोनां जागोन। जुदि थिनोब्ला जों बुंबाय थादों दिनैबो आसाम सरकारा बिथांमोना बेखौ बोखारनानै लानांगौ आरो जि जाबसिननाय जि मोनसे पलिसि बेखौ बिथांमोना लानो नाङा। दिनै बर' रावा गोबां जौगाबाय। जोंहा दिनै थाखो 1निफ्राय मुलुगसोलोंसालिसिम जोंनि बर' रावा दिनै सौफैबाय आरो बेल' नङा, दिनै जोंनि भारतनि संबिजिरनि 90 फारियावबो थिसनजानाय मोनसे राव। बिनि थाखाय जों गासैबो जोंनि बर' राव बुंगिरि, बर' बिजों फरायगिरि आरो जोंनि हारिनि गासैनिसिमबो बर' थुनलाइ आफादनि हिसाबै आं गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आब्रुथि जौगाहोनांगौबा साहित्य सभा दानानैल' जाया, बर' थुनलाइ आफादखौ दानानैल' जाया। लोगो लोगो मा जाबाय, बै समावहाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गाहायै जगेन्द्र कुमार बसुमतारी, सतिश चन्द्र बसुमतारी, मदाराम ब्रह्म बिथांमोना सानबाय नङा, जों बर'फोरनि थाखाय जोङो बिजोंखौ मिडियामखौ जों होनांगौ। आरो बै समाव आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बिष्णु रामेदि, बिमला प्रसाद सलिहा बिथांमोना धुबुरियाव थांदोंमोन। धुबुरियाव लोगो हमबाय बिथांमोनखौ। धुबुरियाव लोगो हमनानै गोसोखां बिलाइ होनाय जाबाय।